नोंथांमोना नायलांबाय था मा जाथाय जादों नोंथांनि न' खाथियावनो मोनसे सोमो गोनां जाथाय जाय दैखरनिफ्राय दै गबाय थायो बे दैखरनि दैया बिराद मोजां मोनसे गोथार दैसो जानानै फैगासिनो दङ आरो बे दैयाव दुगैयोबा बेमार आजार सोखा जानायनि मोनसे राहा लामाबो जानो थांगासिनो दं मानोना नोंथांमोना बे भिडिअखौ नुबानो मोनथिगोन हाजार हाजार मानसिफ्रा सानफ्रामबो फैयो दुगैफैगासिनो दङ रंजाफैगासिनो दं जाफैगासिनो दङ आरो बे दैयाव दुगैनानैनो जोबोर रंजानाय गोजोननाय फुरथि मोनगासिनो दं नोंथांमोना नायलांबाय थादो बेसेबां हाजार हाजार मानसिफोरा सानफ्रामबो फैनानै बाव रंजाफैगासिनो दं मिनिफैगासिनो गाग्लोबफैगासिनो दं अब्ला नोंथाङा मिथिनो हागोन नंथारमारगौ बे दैयाव मोनसे सोमो गोनां जाथाया जागासिनो दं आरो बे सोमो गोनां जाथायखौ नोंथाङा बे भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन नंथारगौ बे दैया मोनसे सोमो गोनां का डिस्ट्रिक्ट में आपका टाउन का ये नजदीक आपका डिस्ट्रिक्ट में आपका टाउन का ये नजदीक में एक पानी का ऊपर में ये एकदम शुद्ध बुद्ध एक काम हो रहा है ये पानी निकलते रहता है फाउंटेन हो रहा है अभी देखिएगा ये वीडियो में देखने से आपको मालूम हो जाएगा क्या हो रहा है अब वाह बहुत सारा आदमी सारा इंडिया नॉर्थ ईस्ट आसाम का आदमी लोग आ रहा है और एंजॉय कर रहा है देखिए नायलांबाय था नोंथांमोना नंखाय सानदोंब्ला बेसेबां हाजार हाजार मानसिफोरा फैनानै बाव रंजाफैगासिनो दं गोजोननाय मोनगासिनो दं रश्मिरियाबो थांखांबाय आंबो थांखांबाय दुगैहैखांबाय रंजानाय मोनो गोजोननाय मोनो नोंथांमोनाबो फैनानै एन्जय खालामफैदो थाबैनो अब्ला लाइक शेयार साबस्क्राइब बाय बाय नोंथांमोना नायलांबाय था मा जाथाय जादों नोंथांनि न' खाथियावनो मोनसे सोमो गोनां जाथाय जाय दैखरनिफ्राय दै गबाय थायो बे दैखरनि दैया बिराद मोजां मोनसे गोथार दैसो जानानै फैगासिनो दङ आरो बे दैयाव दुगैयोबा बेमार आजार सोखा जानायनि मोनसे राहा लामाबो जानो थांगासिनो दं मानोना नोंथांमोना बे भिडिअखौ नुबानो मोनथिगोन हाजार हाजार मानसिफ्रा सानफ्रामबो फैयो दुगैफैगासिनो दङ रंजाफैगासिनो दं जाफैगासिनो दङ आरो बे दैयाव दुगैनानैनो जोबोर रंजानाय गोजोननाय फुरथि मोनगासिनो दं नोंथांमोना नायलांबाय थादो बेसेबां हाजार हाजार मानसिफोरा सानफ्रामबो फैनानै बाव रंजाफैगासिनो दं मिनिफैगासिनो गाग्लोबफैगासिनो दं अब्ला नोंथाङा मिथिनो हागोन नंथारमारगौ बे दैयाव मोनसे सोमो गोनां जाथाया जागासिनो दं आरो बे सोमो गोनां जाथायखौ नोंथाङा बे भिडिअनि गेजेरजोंनो नुनो हागोन।